आङो बावखुंग्रि जायगा एरिया हिसाबै दा बिटिआर गभर्नमेन्टखौ बेखौनो खावलायनो नागिरदों। दिनै बिटिआर गभर्नमेन्ट मानगोनां प्रमद शिब सार आरो लोगोसे जोंना हाग्रा बिफाननि मन्त्रि रन्जित बसुमतारीखौ दा जोंनि नैबे बावखुंग्रि हालामाव साल दंफां लाइफांफ्रा जोबस्रांलांगासिनो बेफोरनि थाखाय जाहाथे एसे रैखाथि होयो बिफां मन्थ्रिफ्रा रैखाथि होनानै जोंनि एरियाखौ मोजाङै डेभेलप खालामनानै लाखिनो हायो। दा रायजो राजा जोङो होबथानो नागिरबाबो होबथानो हाया। दा माखासे दुथांफोरा फैयो मोना गुना दाननानै लाङो। दा बेफोरनि थाखाय जों सरखारखौ गुरैयै खावलायहरनाय जादों आरो दा डिपार्टमेन्टखौ एखमबा फैनाय नुयो एखमबा थांनाय नुयो खिन्थु सिंसा दा हाबनानै गिदिंना गिदिङा दा जोङो सिङाव बेरायफैबा नुबाय खालि सालमुराल'सै आरो दा बेयाव मोनसे माबाबो जायो जोंनि बावखुंग्रि एरियायाव फेस्टिभेल मोनसे जायो। दा बेयाव नानानथा जायगानिफ्राय मानसिफोर फैयो नायफैयो नुफैयो बिसोरबो एसे बुंलाङो माथो बावखुंग्रि एथ' मोजां समायना जायगाया मानो लांदां जालांखो दा बेखौनो जों बिराद दुखु मोननाय जाबाय बिदि खोनानायखाय बिनि थाखाय जों सरखारखौ गुरै खावलायहरनाय जादों आरो दासिमबो सिरि सिरि सोलिबाय थायो। दा जों सालबार बेरायबानो नुयो गोथां गोथां दंफां दानफायना दोननाय मानाय दा सोर दानफायो बेखौथ' जों नुवा दा दानफायो मा समाव रोगायो मा समाव लाङो मा समाव दानफायफैयो बेखौ जेबो मिथिनो हायैयाव जोङो दा सरखारखौ खावलायनाय जादों आरो रैखाथि होनो थाखाय मदद होफानाय जाबाय आरो प्रसासना जाहाथे जोंनि बावखुंग्रि समस्थियाव एसे मोजाङै दाथि दिउथि होयो आरो जाहाथे जोंनि बावखुंग्रि ओनसोलखौ फेस्टिभेलबो जाखायो हिसाबै दा बाहेरानि गोबां मानसिफ्रा बेरायफैबा नुनानै गोसोआव दुखु मोनलांनाय फोरमायो। जाहाथे जोंबो बेखौनो बिनि असिलायैनो जाहाथे जों प्रसासनखौ मोजाङै दाथि दिउथि होयो बेखौ जों खावलायो। बेहाय जोंथ' नुनायाव आरो साल एक नम्बरावनो जाहैबाय आरो सिगुन दं आरो बेजों लोगोसे गोबां बेसेन गोसा बिफां लाइफांफोरबो दं। खमायनाया एसे खमायबायथ' आरो स्रोद स्रोद सिखाव हिसाबै दाथ' जों बेखौ सोरांबासो एखमबा समाव जों मैखुन थुखुन नागिरो एखमबा समाव बेफोराव नुफ्लांबासो जोंबो मिथिनोसै आंनि खावलायनाया बेनो जे सिगां समाव जोंना ओरै फरेस्टफ्रा इसेबां गैयामोन दाथ' बिटिआर आन्दारनि गेजेराव जाखिनि गोदानफोर माबाफ्रा एपइन्टमेन्ट मोनबाय बा दासिमाव डिउटि दं जाहाथे बिथांमोना मोजाङै दासिम डिउटि होयो आरोखि